नै लोगोफोर जोङो दिनै बहा सफैलायखो आङो हस्पिटालावसो फैनो गोनां जालायबाय नै मा खालामबावनो हरखाबै फैनो गोनां जालायबाय। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय। नै आङो दायो हस्पिटालावसो दंफैयो आरो आलासि जाहैनानै जि लोमजाफैबायसो न'आव। प्रेसारानो बिराद खम जाबाय आंनिया, ल'नो गोलैहां मोनलायलायबाय। ओमफ्राय नै सिलिन लागासिनो आरो दायो, गंनै गाहाम सिलिन लानांगौ होननानै बुंबाय आरो दायो। दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज। ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला जि दुरबल जाखाबाय लोगोफोर, मा खालामबावनो। सिगाङाव लोमजाबाबो आं बेबायदि खेनसेबो बिदि एसेबां मानि दुरबल जाफेराखैमोन आरो एबार खेनसेबो जि दुरबल जासोबाय। नै आखायाव थुदों आरो दायो सिलिनखौ। हजों दै गुसु इउज खालामहैबायना, बेयाव आरो दै गुदुं इउज खालामबाय थायोमोन। थान्दा दैफोरजों बिराद दुगैहैलाबायबाय, ओंखायनो दंग'फोराव दैमाफोराव बिराद दुगैहैलाबायबायना, ओंखायनो जाबाय खोमादां। हरावबो बिराद गोजांसोदोंमोन आंखौ। दायो मुलि जानानैसो एसे आराम मोननानै दङ आरो, ओमफ्राय प्रेसारानो बिराद ल'थारनो आरो, ओंखायनो सिलिन बिजि लानांबाय आरो दिनै लोगोफोरनो। अबस्था खाराब जाबाय दिनै। नैबे रुमावहाय गासै बेमारिफोरखौनो दोननाय जायो आरो नै दायो एसे खालि दंथ'यो, बांद्राय माबा गैथ'आ आरो। ओमफ्राय नैथिं आं दं आरो नै माला जोबगोन जाथारलायबाय आङो। सिलिनखौ गंनै गाहाम लानांगौ, आयो जि गोबाव हारसिं थाबाय थानांगौ। बारुरु मोनसोबाय हारसिंनो, जायगा थाइसेयाव उन्दुबाय थानाय लोमजाबाथाय बाथारो आं। नै लोगोफोर, सासे हिन्जाव मानसिया जि गिथाव बाथाव मा होनो बागानाव सापात बिलाइ खाहैनाया बोरैबा खर' गिदिंनानै गोलैनानै मोदोमा फारसेथिं, बिगुरा फारसेथिं जाबायनो आरो, जि बेखौनो सुथेगासिनो आरो गिलु-फालुनो जा गाबख्रावगासिनो आरोना। ओमफ्राय सोरबा फाग्लिफोरसो फैलाबायबाय नामासो सानगुलायबाय आङो। ओमफ्राय सुखिदार हिन्जावनाव सोंबाय आङो, ओमफ्राय सासे हिन्जाव मानसि बागानाव थांनो बेबायदि जादोंनो, ओमफ्राय आरो मोदोमा फारसेथिं, बिगुरा फारसेथिं जाबायनो होननानै बुंबाय। जि गिबाय आङो, मानसिनि जिउ आरो खर' गिदिंनानै बेबायदि जाबायनो आरो, प्रेसार दंमोननो मानसिया, माथो खालामबावनो। दा जाबाय जेला सुथेखानांसिगोनानो, गाबख्राव गाबसिबाबो, नङा होमबा लोगोफोर। नै आंहाबा लोमजानानै माबायदि अबस्था जाना दङ नै। राजाखौ बिफाया लागासिनो, ओंखाम संहैलाय, इयाव फैलाय, फैगासिनो खाथिखा नालाय। नै लोगोफोर, दासो बोखारबाय आरो, जि गोबाव होखाबाय, 1ता जागुलायबाय। नै दायो न'आव फैबाय आङो, होखांनानै माबा सिथाबना हरबाय आरो, खुन सिथाबनानै हरबाय। नै न'नि गेटखौ बारबाय आरो दायो न'आव हाबहैसै। फिसालाया जि गथायनाय मोनखाबाय खोमा, बिजि थुनायखौ बहाबा खाना थाखुमानाय बायदि मोनदों खोमा, गाबसोबाय। मैया हरनि 1तायावनो लोमजादों आरोना आङो, उन्दुबायसो दंमोन, ओमफ्राय लोमजाखांना होबाय हरखाबनो। बिराद थान्दा हाबना फैखादों, दैयाव दुगैनाय मायाव दुगैनाय, थान्दा दै लोंनाय, न'आवहाय आलासि जाहैनानै। ओमफ्राय बेयावथ' दै गुदुं इउज खालामो, जों दै गुसुखौनो इउज खालामहैबाय, जाखाला। ओमफ्राय बिखायाव थान्दा हाबखाबाय, दैमायावबो दुगैबाय थाखादों नालाय। ओमफ्राय बिदिनो जि मेलेरिया जाखांबाय, ओमफ्राय सासेया मुलि लायब्रबबाय हस्पिटालाव, ओमफ्राय उनाव मुलि जानानैसो एसे मोजां जालायबाय। फुङाव नै जा दुरबल, ससे थाबायबानो गोलैनो नागिरो, एखेबारे प्रेसारानो बिराद खम जाबाय, 95ल'सोनो, बिराद खम जाखानानै थाबाय आरोना। ओमफ्राय बिदिनो ससे बाइकजों लांबाय आरोना, ओमफ्राय बाइकनिफ्राय ओंखारनानै हस्पिटाल न'सिम ससे थाबायनायावनो आं गोलैहां माहां जाखाबाय। ओमफ्राय प्रेसार माबाबा सुगारथाय बिराद खमखा आरो, ओमफ्राय सिलिनानो गंनै मानि लाबाय आरो। नै राजाया जि आंखौ थाखोमाहैदों बायदि, बिमा गोमानाय बायदि जि नागिरबाय, ओमफ्राय गाबबाय आरो। नै दासो बिमा मोनबाय बेटाजिया जाहा। माला मोजां जाबावगोनथाय, नै दुरबलानो बारा जाथारबाय आंहा दिनै, जि दुरबल मोनखाबाय आङो। एसे मोजाङाव फैबा हामसिगौ गाबोन समनिया। ओंखामखौबो जानो हाबावाखै फुङाव, दाहाय हागोन ना हायाथाय। हासबेन्डआ संदों, मा ओंख्रि संदोंथाय नायनोसै। बिराद मेंबाय लोगोफोर, एसेयावनो मेंग्रा जादों, एसेयावनो आथिं आखाइ रुमायग्रा जासिदों, दुरबल जाथारदोंहाय नै लोगोफोर, हासबेन्डनि ओंखाम ओंख्रि संनाय जानोसै आंहा दिनै लोमजानानै। दालिजों मुदुमफुल आरो दाउदै एवनानै दोनदों आरो, दायो ओंखाम खुरगासिनो आङो, जानोसै।
गावहा जाखांबाय आरो सासेया आं राजा फुथुदोंमोन राजा फुथुखांनानै जानोसै आरो नै जानोसै लोगोफोर गावहासो गसंनो नागिरबाय लेबा आं मा जागोन बारा ओंखाम उखैबाय आंखौ आयो सानसे लोमजानानै मारै जाखोहाय सोर नै दाउ फिसालाया मारै गाखोना दङ सानसे लोमजानानै मारै जाखो लोगोफोर नै अबस्था खाराब जाखाबाय दालिजों थाइबें संना दोनदों सासेया ओमफ्राय नै आंखौ सेलेन होगौमानि फैनानै संफैदों आरो बियो जानोसै फुङावथ' जानो हाखायाखैमोन नालाय जानोसै आरो दायो गाबोन आं जानोबा ओइलाय ओंखामखौनो जाया बेबो ओंखाराबा ओंखारबाबो था राजाया दसेल' उन्दुबाय ओमफ्राय सिखारनानै फैफिनथारबाय नै आंजों थांबाव जानो गिदिर खोमा बहाबा दंथारलेबा आरो दादै जानोबा न दादै सोबा जाया जेखौबो जानो नागिरा नै लोगोफोर बेखौ हरदों आरो दायो लोंसै ORS बियो प्रेसार खमनो बेखौ हरो आरो दायो लोंनोसै आरो आङो दैजों गलायना लोंनांगौ बेखौ दायो बेयावबो लगायनानै लोंसै आरो आङो एसे होखाबायमोन आङो एसेल' होबावबो देरबाय आरो दै होनोसै दायो गिलासै लोंनानै लानोसै एसे मोजां मोननायनि देहाखौ गोबाब फिनिश जाबाय दहाय आरोना लोगोफोर सिलाइन होनायाव जि उन्दुनो ओंखारखादोंमोन आं ओमफ्राय सासेना फन हरना सोंहरबाय आङो सिलाइन होनायानो उन्दुयो नामा होनना बुंनायखाय उन्दुआसै आरो नै जोंहा फिसालाया सफानि कभारखौसो बोखारलाबायनानै दोनजोब्बाय बे गावनि गोसो बायदि गेलेया आरो नै दायो आरो साइकेल नारलायबाय दहाय नों आंखौ नागिरदों बाबा हो राजा राजा माइनावानो बेलथायबाय माथो नोंलाय हारसिंनो बेलथायबाय हाबायलै बे हारसिं बेलथायदों हारसिं सिदा खालामफिनदों नालाय लोगोफोर दायो मोनाबिलिनि मेगि संलायबाय आंहा ओंखाम जानो हायाखै नालाय मेगिखौनो जानोसै मेगिजों दाउदै आरो दाउदैखौ फिसा फिसा माबाबाय आङो नै पियास होदो नैलाय ओंखामखौनो जानो हायाखै नालाय ओंखायनो मेगिखौनो संब्रबबाय आं मोनाबिलिबाबो ओंखाम उखैदों फुङावबो जानो हायाखै सानसुफुआवबो एसेल' जादों आरो ओंखायनो संथारबाय आङो मोनबाय जाबाय जानोसै नायनानै लाखांबाय आङो दायो जानोसै नै मेगिया मोनबाय आरो लोगोफोर जानोसै दायो नै लोगोफोर मोनाबिलिनि मेगि जालायनोसै नै दाउदै खिथानानै गोलैलायबायसो एसे नै दाउदैया ओमफ्राय जानोसै लोगोफोर दा ओंखाम उखैबाय फुङावबो जानो हायाखै बेलासि सानसुआवबो जानो हाबाङाखै एसेल' जानो हादों आरो सासेनोबो दोनबाय मेगिखौ गुदुंथार लोगोफोर खांग्रा खांग्रा जानाय जाबाय नालाय नै दायो मोनानि ओंखाम संलायबाय आरो नै जोंहा हासबेन्डआसो संदों आरो ओंख्रिखौ ओमफ्राय आं दायोसो नायनो फैदों नै आलुजों बयलार संगासिनो आरो नै मोनथ'वाखै जानायालाय जाबायानो दसे गोदौबावबानो जासिगोन आरो
आं लोमजाबाय नालाय सासेया संनांबाय आरो दिनैयो ओमफ्राय नै दायो ओंख्रिया गोदौगासिनो मोनसिगोनानो जानायालाय जाबायानो दसे गोदौ होबावनो नागिरबाय आरो आङो ओमफ्राय नै मोनबाय लोगोफोर दायो ओंख्रिया ओमफ्राय सासेया बैहाय जाहैबाय टिभि रुमावहाय गावनिखौ आं ओंखामखौ खुरखांखाबायमोन नालाय बेदरखौ हायना लानानै थांबाय बियो टिभि नायै नायैसो जायोनो मालाय दिनैयो ओमफ्राय आङो बेयाव जानोसै आरो लोगोफोर जानोसैलाय लोगोफोर मोनानि नै आलु बयलार आरो नै नारें हानानै लाबाय आरो गरमथार दहाय जानो हायाखैमोन नालाय दायो एसे जासामसै हायाब्लाबो एसे जानो नाजानोसै आरो बयलार बेदरा नै गोथावानो जादों मा राजा नों फैलायलायबाय आरोबा आं दायो जाबाय थागोनसै लोगोफोर जाखांना लोगो मोनसिगोन जा नों माम संसे हा बा माम जं होनसै नोङो ओंख्रिबो रानना होलायदों ने बाबानो दहायो नै मुलिया लोगोफोर मुलि जानो आं मुलि दायो ओंखाम जाखांनानै दसे थाना मुलि जागासिनो आरो आं लोगोफोर नै मुलि आरो माखासे दंबावोसो जाबावनांगौआ नै बेखौबो लोंना होबावनोसै आङो ORSखौबो एसे थाबनो मोजां जानायनि लखबनानै लाखाबाय आङो लोंनोसै बेखौबो दायो एसे मोजां मोनहांबाय र' ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय लोगोफोर बाय बाय